खुलुमबाय इनसाइड एनि बर' रादाबखौ फरायदों आं सुक्रजित बसुमतारिया। बिटिआर खुंथाया हाग्रा ओनसोलखौ रैखा खालामनो थाखाय इनाय दंफां फालांगि खालामनायखौ होबथानो नाजादोंब्लाबो दासिमबो बियो सोलिगासिनो दङ। बेबायदिनो थांनाय हराव रेन्जार सुभाष चन्द्र मुसाहारिनि दैदेननायाव पाटगाव टल गेटआव इनायै दंफां लाबोनायखौ हमनो हायो। बिटिआर खुंथाया इनायै दंफां फालांगि खालामनायखौ होबथानो नाजादोंब्लाबो नाथाय दासिमबो बे इनाय फालांगिया जोबनानै थाङाखै। शुक्रबारखालि हरनि 10:30 क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 30 नं राजालामानि पाटगाव टल गेटआव सोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै कसुगावनि सानफान रेन्जनि रेन्जार सुभाष चन्द्र मुसाहारिया बड'लेण्ड एनजिअ'नि मावथिफोरजों जयै सेबनाय समाव बुंजासे साल दंफांनि बाथाम गोनां गारि गंसेजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। रेन्जारा फोरमायनाय बायदियैब्ला साल दंफांनि बाथामखौ हल्टुगाव हाग्रामानिफ्राय AS 01L 5718 नम्बरनि गारिजों लाबोदोंमोन। जोङो मैया बिदिनो मोनाबिलिनि 10ता समावहाय जोंना मोनसे आफाद दङ, बड'लेण्ड एनजिअ होननाय मोनसे जोंना टिम दङ। बे बड'लेण्ड एनजिअ टिमफ्रा माजे माजे बिसोरो मटरसाइकेलजों गिदिं खालामनानै बेनिफ्राय जोंनो बायदिसिना रिपर्ट हरो आरोखि। बिसोरो बबेजों मा ओंखारदों मा ओंखाराखै थिग बेबादिनो बिसोर जोंनो 10ता समावहाय जोंनि स्टाफखौ रेडि थानो दोनदों आरोखि बिसोरो। बेनिफ्राय ओरैबायदि गारि ओंखारसिगोन, सिङावहाय गारि लड जागासिनो दं होननानै जों खबर मोन्दों। बेनिफ्राय नोंथांमोनहाबो रेडि जाफैखादो होननानै स्टाफखौ लिंहरदों। दा बेनिफ्राय आंबो नंखायनो जोंनि बे सानफान रेन्जनि स्टाफखौ लानानै जोंबो लासैनो दावखोलांनानै हाइद्रजों थांनानै बेनिफ्राय जों बिसोर जगाजग खालामनानै थिग बिदिनो गारिया ओंखारबोबाय जाहारबारि रेन्जनि आन्दारजों, हल्टुगाव डिभिजननि आन्दारजों। बेनिफ्राय गारिखौ जों नुनाय लोगो लोगो जों पार्टि मोननै ज' जाना जों होसो होनानै ओमफ्राय गारिखौ लाखिनो थिनदोंब्लाबो ड्राइभारा लाखियाखै। बेनिफ्राय गारिखौ जोङो साइड खालामनानै बेनिफ्राय मा जाबाय, ड्राइभारा गिनानै हारसिं बारजुमबाय आरोखि। बारजुमनानै लगे लगे गाव बारजुमलांबाय, गारिया एसे हाखराव गोलैहैबाय बे पाटगाव टल गेटनि खाथियावहाय। बेवहाय जोङो गारिखौ बाग्रायबाय नालाय, ओमफ्राय मानसिखौबोथ' होसोनानै हमनाय जाहैबाय ड्राइभार। गारिजों लोगोसे मा हमनाय जाखो? गारिजों लोगोसे जोङो मोननाया दंफां मोनफादों। दंफां आखाइजों हानाय सन टिम्बार होनना बुङो, हेन्ड सन टिम्बार, साल सन टिम्बार आरो बे 27 पिस अनुमान 20-21 बिदि जागोन आरो। गारि फिसा, गारियाथ' गिदिर नङा, गारि फिसा सेन्ट्र गारि। ओमफ्राय नाम्बारखौथ' नोंथांमोनहा मोनलांखागोन। जोङो हाग्राखौ होबथानांगौआवहाय आङो बुंनो सानदों मा, अखल खालि जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफफ्राल' बे जोंनि हाग्राखौ होबथानो हाया। मानोना पाब्लिकफ्राबो बुजिनांगोन। पाब्लिकफ्रा गावनो साननो हानायनि माबा नङाब्ला, साननानै जुदि बेखौ ज'यैनो डिपार्टमेन्टजों लोगोसेयैनो जुदि बिथांमोनहा होबथानो गोसो जायाब्ला बेखौ अखल खालि फरेस्ट डिपार्टमेन्टजोंल' होबथानो हानाय नङा। आजिखालि जोङो ओरैबायदि दा जोङो बे जिनिसखौ जोङो हल्टुगाव डिभिजननि आन्दारखायसो जों गोजानखायसो जोंखौ सियारि खालामाखै मैया। मानोना जोंखौ ओरैबायदि जों रेन्जनिफ्राय गायनानै ओंखारब्लानो खाथि खालानि मानसिफ्रा जोंखौ सियारि खालामनानै मबाइलजों खबर हरनानै जोंखौ बिदिनो खारखुमायो आरो। मबाइल जुग जाहैबाय। प्लास जों ओरै थाङोब्ला हरै थांबाय होननानै जोंखौ खिन्थाहरगोन। प्लास बे हाग्राखौ होबथानांगौहाय आङो सानदों मा, रायजो राजाफ्राबो पाब्लिकफ्राबो ज' जानानै जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलनि BTC ओनसोलनि हाग्राखौ होबथानांगौब्ला जोंनि मेनाथ' जोंना बर'फ्रानो जाहैबाय। बर'खौनो आं होननांगोन। दा बर' रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों, बयबो नैबे हाग्रा होबथानायावहाय डिपार्टमेन्टजों लोगो लानानै ज' जानानै होबथायोब्ला मोजां जायो। मानोना दा डिपार्टमेन्टआवहाय जोंहा जथेस्थ' स्टाफबो गैखाया, गोदान रिक्रुटमेन्टबो जानाय गैया। आरो जा स्टाफफोर दङ बिसोरबो माखासे बैसो जानाय, माखासे बेमारिबो जाहैबाय। दा नंखायनो जोंहा दा लोगोआवहाय दं जा फिक्स पे पार्सनेल पस्ट होननाय, बिसोरखौ लानानै प्लास जों माखासे स्किल लेबारफोर सोनानै जोङो एसे सालायलाङो, उफाय गैया। आरो आं बेखौनो खावलायनो सानदों आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ, जाहाथे बिथांमोनहाबो डिपार्टमेन्टजों लोगोसेयैनो बे जोंनि ओनसोलनि गावनिनो साननानै हाग्रा होबथानाय जेन' मदद खालामो, हेफाजाब होयो। आं बेखौनो बुंनो सानदों बा खावलायनो सानदों आरोखि।